एसे मोजां लाबो लासै बेलेग बुस्थु दे नायनाङा नोङो ओइ मोनसेयाबो लाबो है बुग्लुंनाङा होनदों आं नायलाय बुग्लुंनाङा मानो मानिया बुग्लुंनाङालै ओइ नै दोनखोमानायखौनो मानो इदि नोङो हेलौ लोगोफोर बेरेफुंजा नोंथांमोनखौ आंनि जेडिएसपि फेमिलि एन्ड ब्लग इउटुब चेनेलाव फिन खेबसेबो गोसो गोथारै बरायनाय जाबाय ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान ब्लग लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर जों जि खुवाखौथ' गुसुथार ओमफ्राय जोंहा जोंनि फ्लरखौ नायनो हागोन नोंथांमोना गाव गुगाजोब्बाय ओमफ्राय इखौ गोदान बानायनो नागिरदों आरो मिस्ट्रि फैगोन ओमफ्राय इनि बुस्थुफोरखौ लांजोबनोसै बिसना गंनै बिसनानि अबस्थाया नाय दख'नाखौ गोदानखौ गाननो नागिरदोंमोन मैया ओमफ्राय गोरा गाननो हायिनि खुना गालांफिनदों ओमफ्राय बेखौ बै मोनसे रुमाव लांजोबनोसै बै रुमाव सोनानै दोनहैथ'जोबनोसै ओमफ्राय जाबाथाय लाबोफिनजोबनोसै ओमफ्राय बेखौनो नोंथांमोना एसे देखायनोसै नायलांबाय थादो लोगोफोर दे सुजोबनोखौ दोनहैथ'ला बायदो जेरावनो इथिं आलना दोनफिनसै ओमफ्राय इ सिङावसो इयो बुस्थुआ सिंनियासो अबस्थाया लोगोफोर जोंनि अबस्थाया मा गोलैखो आयै आंनि स्टेनासो हायाव ओरै लिरलाजोब्बाय जोबथ'बाय खावसे हा बा गावनिखौल' साफा दोनना लालाय नुबाय जुथाखौ ओमफ्राय आंनिया नाय बाहेराव आंनि सेन्देला नाय सेन्देल थफ्लाया माबायदि गारहरनानै दोनहरदो आं दहायनो देखायखांबाय बेयाव लाबोथ'बाय लोगोफोर जोंहानि रुमखौ दा नायथ'ना बिराद लेथ्रा ओमफ्राय नै जि माखाया दोनबाय आलनाखौ इयाव दोनबाय इयाव टेबोलखौ दोनबाय
बालायाथ' एसे गोरान जाखाया होमबा रेसिंखायाव दोनबाय सफाखौ ओइयाव दोनहैबाय बास्केट बिसनाया थिखोनो हाया नोंसोरो इखो ओमफ्राय आंखौ बोख्लायनो थिनदों मालाय दख'नायानो दख'ना खैहाजारसोनि दंलै इयाव साननांगोन सानबासो मिथिगोन न'आथ' साफामोनलै एसेबो फ्ल'रा नायजाखायानो ओमफ्राय नै बेनि थाखायनो जोंहा एसे मेरामथि खालामनो नागिरदों आरो मेरामथि लोगोफोरनो आङो दख'नानि भिडिअ लाबोगासिनो लोगोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय दे दाबो र' साननैसो थानानै ओरै गोजौ जा हाबायाव जाखांनाय माला दाबो जोबाखै आरो नैबेयाव दंबावसो र' हनै गोजौआव टिभि गंसे दंबावसो बै नैयाव टिभिखौबो नायनानै जाना बाहायनाय जाया बा रुमा दिम्पु बरुवानि बायदिलै नोंसाना आसान आं आसान नायग्रा होफैनाय दाख्लैनि 600नि बैयो दख'ना आयु मालाय बेखायनो बेनो हाबानि आसान जा मोजां मोनो गाननो ओमफ्राय नैबेयो बेखिनिया हाबानि ओमफ्राय नैबेयो दिल्लीनिफ्राय बिहरखानाय आं 50 थाखानि इयो नों बायनाय इयो सोरजिला लाबोनाय सनानि नामा डुप्लिकेट सना जायफोरा लुदेरनाय सना लुदेरनाय ना मानाय जाबायलै मावजि एइखो नै खावसे दिहुनखांबाय ओइ बारा जाला माला दांना दे बिराद बेलेग बेलेग बुस्थु दं एसे मोजां मोजां लाबो लासै लासै बेलेग बेलेग बुस्थु दे नायनाङा नोङो ओइ मोनसेयाबो लाबो है बुग्लुंनाङा होनदों आं नायलाय बुग्लुंनाङा मानो मानियानो बुग्लुंनाङालै ओइ नै दोनखोमानायखौनो मानो इदि नोङो आंनि फैसा दोनखोमानायखौ फैसा सिखाव साला मानो इदि नोङो साला सब दखाननि खावनायजों इफोरजों जाफिनांगोनलै गैयालै गैया दोन बेखायनो फैसा जामबाय थायो बेनिया ओरैनो साबि दंबावो मानि साबिया साबिया मा साबिनि र' गोमागोन होननायखौ नों मानो बुजिया जानला मोनला माने आंनि फैसा माखाखौनो ओइ बिराद मोजां लाबो बैखौ दिहुनना दे बै मोनसेखौ दांना दे ओइ गोमोखौ दांना दे बेलेगखौल' दिहुनना दांनाङा होनदोंलै आं दिहुनगोन बेखौ आं दिहुनगोन होननायखौ मानो मानिया इयाव लाबोखादो इयाव आं दिहुनगोन होनबाय नायलाय मानिथारालै बाबा आं दिहुनगोन होनदों नुबाय आं दोनखोमानायखौ इयो आं दोनखोमानायखौ मानो बिदि नोङो सिखाव हाबगोन माथो सना बानायनो दोनखोमागासिनो नायलाय बिराद गाज्रि हायो गैयालै गैला माबा दख'ना आनबक्सिंसो खालामनो सानखो ना माखो खामानि मावग्रा आंबो मालायनि फैसा हट लाबो आंनिसो बेयाव गैला दोनदो गैलालै गैला आगर गुबै दख'नाया गैलाहाय नुबाय आङो सिरि सिरि दोनखोमाबाय ओमफ्राय हमनाय आङो सिरि सिरि दोनखोमाबाय माबा दिनैयो आरो 500नि गार्ड मोनसेयालाय मानो दाबो नोंलाय इखौलाय दिखौबो हिसाब लाबाय थायो फैसा आरो थसबखौ बोखारनांसिगौ दख'नाखौ इस्लांसै आंबो सुखानांसिगोन ना ओइ फट' माखायालाय बेफोरबो लेथ्रा जाजोबगोन खोमा नंगौ मानो
बोजागोन आरो बिदि नंगौ बै नै इयो सोदों मोनायाव नैयाव गांसे बे गांसेया र' ओइ थाथो दे एख' जानाय नङा ना बोखारनांगोन बेखौबो ओइ आंनि हेयार ड्रायारा बबे थांखो बायगोन बाबुनि गेलेग्रा बहिखौल' माबायाव मोननाय ओंखाम दौनायाव मोननाय देनां नांगोन ना देनां होनांगोन नै इबो नो ओइ माबा ग्लास माबा माबि दंना एसे हमनो सुबिदा जायाना बुस्थुआ ओइ बाल्थिं खानायदों दोननायाबो ओइ जिगोन ना मागोनथाय गामसाया जनाय नङा दे बिराद इजियाव लांनाय बायदि नुदों आं नोंसोरखौलाय नै ओरै दोनो ओरै ग्लास ओरै मोखाङा इथिं फाथोंसै ओइ उल्थासो जासिगोन सं इदिबा जागोन दे जासिगोन दे बिदिनो दोनलाबायथ'दो एसे फावसाय जायोबा फावसाय जाबावदो एसे फावसायदो सोलाहाय बैयाव सोनानै ओइ आइमोननाव दोनथ'नोसै आं जाबायना जासिगोन दे लोमजादों जोंहा जिउ सोराङा लोमजादों मैया पिकनिक जाना फैनानै न'आव दोनबाय खनसे लांदां फट'बो थाबाय ओमफ्राय बिसिना होलांथ'वाखै बाफिनबाय आं मुलिया दंबावोमोन दौबावनांगौ मोनसेया ओइ सायाव दोनथ' दसे थानानै हुनानै मा मावदोंलाय मोजांना बिल्डिं बानायनो नागिरदों सबायजों दाउ संबाय लोगोफोर मिस्ट्रि दंना मैयानि दाउ दोननाया गोदौबाय थाथोंसै सोर सोर गोथाव मोनो बिदि खादों डिजाइन फोरोंलांदों र' आं 60 थाखा फुवानो थांसै एवनोसै जानोसै जोंहाना न'आ एरखुजाजोब्बाय जेसेबां इख' जालायदों जेबो गैयिखाय जाबाय गाबोन टाइल्स सिथाबसिगोन नै बाबु नै बाबुआल' थालांदों मानो बाबु होननाया ओइ बाबु लोमजादों जिउ सोराङा माबोरै मालिक खबरा मिस्ट्रि जानोसै साख्रि मोनाबा जोंहाना जाहांबाय लोगोफोर थानो मोनसिगोन आरो आंना ओंख्रिया खामथाबगोन ना मान गोथाव ब्रक'लि टमेट' ना संगासिनो मोजां नुदोंना नुवाखैबा आंनि चइस ना र' आं ओंख्रि नायना फैनोसै नै खामसालियाबो जाफुब जाबाय जाबाय साया